खुलुमबाय बड'लेण्ड साप्तिखौ बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ बारग' एनडिपि सोद्रोमाफोरा मोननांगौ अनसुंथाइखौ मोनैनि खुंथायाव थानाय सरकारनि सायाव क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि खुंगुरियाव बारग' एनडिपि सोद्रोमाफोरा ज' जानानै खुद्रिनाय फोरमायदों। मख'नो गोनांदि दासिमबो गोबां बारग' एनडिपिनि सोद्रोमाफोरा 4 लाख राङै मोननांगौ फिन गावसुंथानि अनसुंथाइखौ मोनफुंनो हायाखै। डिसेम्बर दाननि गेजेरावनो मोननांगौ फिन गावसुंथानि अनसुंथाइखौ मोनाब्ला बिटिसि सेक्रेटारियेटनि मोखाङाव आरो जिल्ला बेंगिरिनि लांगोनायाव सुबुंखान्थिनि राहाजों सोमावसारगोन होनना बारग' एनडिपिनि सोद्रोमाफोरा खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'नि बिबुंथि। मिज'रामाव जराम पिपल्स मुभमेन्ट सुंद'बै JPMआ दिनै सरकार दानो हादों गावसोरनि मिजौ गोरोबथाखौ मावफुंनांगौनि थाखाय। नाथाय जोंनि राजखान्थि हान्जाया मानो हारिनि खोथाखौ दोनथ'ना राजखान्थिनि खोथा बुंबाय थायो, बियो जोंनि थाखाय दुखुनांथाव। जोंनि राजखान्थि हान्जाफोरा राजखान्थि सार्थखौ दोनथ'ना हारिनि थामोनथा दफा मावफुंनो आरो बड'फानि गुबै थांखिसिम सौहैनो थाखाय खामानि मावनांगौ होनना मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। लोगोसे दिपेन बर' बिथाङा बुंबावो दि बिटिआर गोरोबथानि दफाया जुदि सम मथे मावफुंजाया अब्ला जों सोमावसारगोन। बर'नि आफाद सानसुमै आरो रायजो राजाफोरखौ लानानै फैगौ 2024 मायथाइनि मार्च एबा एप्रिलाव जानो गोनां HS फार्स्ट इयारनि आनजादखौ बर'जोंनो लिरनो मोनगोन। बियो आसामनि जेरावखि फराया बियो बर'जोंनो लिरनो हागोन होनना दिपेन बर' बिथाङा बुंथिबावो। क'क्राझारनि आमगुरियाव पुलिसनि एनकाउन्टार। बावैसो सान सिगां क'क्राझार बिथान पलिनि थागिबि तपन चक्रवर्तीखौ गोबौ हाथियारजों गाग्लोबना बुथारनाय जाथायनि गुबै दायनिगिरि शम्भु काहारखौ पुलिसआ आथिङाव गुलि गावो। मिथिनो मोननाय बादिब्ला दायनिगिरिया बुथारनाय जाथायाव बाहायनाय गोबौ हाथियारखौ हाग्रायाव दोनखोमानायखौ नागिरनो थांनायाव दायनिगिरि शम्भु काहारआ पुलिसखौ गाग्लोबना पुलिसनि आखाइनिफ्राय खारखोमानो नाजानायाव पुलिसआ दायनिगिरि शम्भु काहारनि आगसि आथिङाव गुलि गावनानै जखम खालामो। जखम जानांनाय शम्भु काहारखौ क'क्राझार RNB सिभिल हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय पुलिसआ थिसननाय जायो। बर'नि बागुरुम्बा मोसानाया त्रिपुरा रायजोआव गोबां अनसायजादों। बाक्सा जिल्लानिफ्राय सायाश्री बसुमतारिया दैदेननाय धनिष्ठा बर' धरित्री दैमारि, कंकना दैमारिमोना भारत नाट्यमजों लोगोसे बर'नि आगोमा मोसामु बागुरुम्बाखौ मोसानानै गोबां अनसायनाय आरो बाख्नायनाय गोग्गानाय मोननो हादों। थामथि अकनियति महा उत्सव त्रिपुरा रायजोनि नतुन करि नृत्यांगननि बानजायनायाव आगरतलानि रबीन्द्र परिषदनि उदिस्य ग्रहआव भारत नाट्यम आरो सुबुं मोसानायाव ओनसोलजों लोगोसे हारियाव गोग्गानाय लाबोनो हादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।